बर'नि देरसिन रंजाथाइ फोरबो रंजालि बैसागु बोथोरा सौफैलायगौ। बैसागु बोथोरजों खाब जाहोनो नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दङ दाउमैना फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दोंसे बैसागु मिउजिक भिडिअ। मणिलाल बसुमतारीनि दिहुननाय आरो शिवराज नार्जारिनि बिथोन होनाय सिन्दुर लानानै होसोगोन नोंखौ सना बैसागु मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनसिगोन। बैसागुनि 2 सप्ताहसो सिगां रिलिज खालामजानो गोनां बे बैसागु एलबामाव गाहाय आखुआव फाव खालामदों जाखांफु फावखुंगुर बिग्राय ब्रह्म आरो फावखुंग्रि महरै ममिता नार्जारिया। दासान्दि बे बैसागु एलबामनि शुटिं खालामनाया सोलिगासिनो। सिन्दुर लाना होसोगोन नोंखौ सना जोंनि गामिथिं फैयोब्ला लामा लामा। गिबियावनो आं साफ्रोमबो ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम फैगौ बैसागुनि थाखाय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दा नैबे मेथाइ जे जों मिउजिक भिडिअ शुट लागासिनो दा बेयो जाबाय सिन्दुर लाना होसोगोन आगै नोंखौ आरोखि। आरो बियो दाउमैना फिल्म प्रडाक्शन आंनिनो प्रडाक्शन बेनिफ्राय दिहुनजानो थांगासिनो दं आरोखि। आरो बेवहाय जा रल खालामदों जोंनो जाखांफु राफोद फावखुंगुर बिथां बिग्राय ब्रह्म, लोगोसे फावखुंग्रियाव दं बिथां ममिता नार्जारि। आरोबाव गोबां जाहा कमेडियान आर्टिस्ट दं सासे निजोम गयारि होननाय। दा आरोबाव गोबां मोसागिरि बिथांमोन। दा बेनो आरोखि। दा डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ आंनो खालामदों जाहैबाय। लोगोसे केमेराखौ खेबदों जोंहा सचिन लाहारि बिथां काजलगावनि। दा बियो फैगौ बैसागुनि सप्तानैसो सिगां बे भिडिअखौ जों रिलिज खालामनाय जागोन आरोखि। मेथाइखौ सोर रोजाबदों? मेथाइखौथ' आंनो रोजाबदों। दाममु सुजुनायाबो आंनो सुजुदों। लोगोसे मेनुवेल इन्सट्रुमेन्टआव जा सेरजा सिफुं दं बेयाव निजोम गयारि बिथाङानो दामदों। बे आरो माबायदि बिथांमोनखौ जोङो बेनो बे मिउजिक भिडिअजों जाहाथे जोंनि भिडिअखौ बयबो अनसायगोन नायगोन मोजां मोनगोन। आरो बे जाहैबाय मोनसे कमेडि मिउजिक भिडिअ। देट मिन्स जेनेबा सासे बर' गामिनि सासे बेखार सेंग्रा बियो बिदिनो बिमा बिफानि सायाव जायो। लोगोसे बिराद सासे अनजालिखौ बिराद गोसो थोयो आरोखि बियो फसायनानै थायो। आरो बे गामि खाथिनिनो आरो जेनेबा बेनिफ्राय बे ओरैबायदि रेडिखा हाबा लानो गावनि लोगोफोरखौ लानानै माने बै लोगो मोनबाय होनबानो सिन्दुर लाना होसोगोन बे टाइप आरोखि। बिदिनो कमेडि जाहैबाय आरो बेखिनियानो। आं रोजाबो फ्राय दिनैसिम 60+ आं मेथाइ रोजाबबोबाय। लोगोसे प्रग्रामा 3सो बुक जानानै दङ स्टेज प्रग्राम। दा जाय बिथांमोना आंखौ मोजां मोनो आंनि मेथाइखौ मोजां मोनो बिथांमोना लेंहरनो हागोन निस्सय आं बेयाव थांगोन आरो। आंथ' बेखौनो आसा खालामदों जे जोंहा ओरैनो थांनाय बोसोराव लकडाउनाव बोसोरनैया ओरैनो गेप जानानै थांबाय। दा जियानो जा बयबो मोजाङै मोजां जों फालिलायनांगौ रंजालायनांगौ। आरो लोङै जायै जाहाथे जों गावजों गाव नांलायनो नाङा खमलायलायनो नाङा जाहाथे जों बोसोर गोदानखौ मोजाङै मोजां बरायनो हायो। दा बे आरोखि आं दा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायहरो जे फैगौ बैसागुआवहाय बयबो जाहाथे गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव सनमान लालायना जाहाथे मोजाङै मोजां रंजायो बे आरो। शुटिंआथ' दिनैसो फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय सोलिगासिनो मोजाङैनो मोजां मोनदों आरो। मिउजिक भिडिअ'आथ' ओरैनो गोबां जाबोबाय मथा मथि 15-16थासो जाबोबाय। मुभियाबो बिदिनो 4सो जाबाय आरो। अनसायनायखौ माबायदि मोनदों नायगिरि बिथांमोना? फ्राय मोजाङानो। लास्ट इयारनि जितु मुभि दाखा जोमै मुभि दंमोन बावबो आं रल खालामदोंमोन फ्राय मोजांखौनो कमेन्ट मोनदों आरो बाव। गानाथ' जोबोद मोजाङानो जिहेथु जोंनि आंगो हारिमु बैसागुनि मेथाइ मोजांखौनो जागोन आसा खालामदों आरो। गिबियावनो आं रायजो राजाफोरनिसिम बैसागु बोथोरनि एडभान्स आं खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं बेयाव गानो मोननानै जोबोद मोजां मोनदों। आदा शिबराजआनो आंखौ लेंहरदों नालाय आं दिनै बेयाव एलबामाव सिट मोनदों आरो गानो थाखाय। रला मा नोंथांना? आं साइड कमेडियान जाहैबाय बे एलबामाव। सम नोंथांखौ नुनो मोनो ससियेल मिडियायाव बिराद नोंथांनि कमेडि खालामनायखौ नुनो खालामनाय। आं माबायदि
मोन्दांथिजों माबायदि फिल खालामो बेबायदि एक्टिं खालामनो? आं ओरैनो जास्ट माने एन्टारटेनमेन्ट हिसाबै आं बे कमेडियानखौ लाखिनाय जायो आरो रायजोफोरखौ मिनिहोनो लुगैयो, रंजा खुसियै थाजानो लुगैयो, बेखायनो आङो बेबायदि कमेडिखौ आं मोनसे सायख'ना लानाय जादों, बेनो। गुबुन ओरैनो सर्ट भिडिअ बा एलबामफोर गाखांबाय नामा? आं सर्ट भिडिअ दंनाया ओरैनो बिदि दंनाया दङ, मेरला दङ, ओमफ्राय आं मिथिला माबायदि जायो जाया, नुयो नुवा बुंस' हाला। नोंथांखौ दा जों मिथिगौ जे कमेडियान होननानै, नोंथांनि बे कमेडि रलखौ लानानै इयुनाव माबायदि सानदों? आङो बेबायदिनो थांनो लुगैदों, रायजो राजाफोरा जाहाथे अनसायो, आं माने बेखौ नाजालांबाय थागोन, जाफुङागौ माने आं बिदिनो नाजालांबाय थागोन, आं बेखौनो मिजिं थियो आरो जाहाथे अनसायो। सासे कालसारनि मानसि जानानै नोंथाङा हारिनि जिथु कालसार माबायदि नोंथाङा गोनांथि होयो, इम्परटेन्स सानो? आं जोंनि हारिमुखौ ओरैनोबाबोथ' आं मोजां मोनखायो, मानो होनबा आङो हारिमुआव ओंखारग्रा मानसिखा, आरो सेरजा सिफुं खाम बिदियाव दामखाग्रा, बिदिनो आरो एक्टिं लाइनावबो थांनानै आं जोबोर मोजां मोनो, आरो बिदिनो थांबाय थागोन होननानै आं सानो आरो। बेखायनो नोंखौ आङो गोसो जाथारबाय।